Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi channel आव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दङ जोंनि बिटिआरआव सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो लोगोफोर दिनै जोङो गोदान चैप्टार जों सावरायलायनोसै एसे सो नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासफोरनि जायखिजाया पार्टिनो जाथों प्रिभियास क्लासफोरखौ जुदि बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सिम्पली कमेन्टआव सोंहरबानो जाबाय सो नैबे दिनै जों दा क्लास 10 नि लेसन 8 माने थाम खना सुनि सिनायथि होनायफोर सो दा बे चैप्टारखौ जों इंलिश होनगोन इंट्रोडक्शन अफ ट्रिगोनोमेट्री सो दा आंनिया बिजाबा नैबे आलदानिफ्राय स्लाबनाय जिजुनाय इंट्रोडक्शन टू ट्रिगोनोमेट्री होनना बुङो बेखौ इंलिशै सो दा बे चैप्टाराव जोङो एक्चुअली बेसिकली दा जोङो बे ट्रिगोनोमेट्री होनना बुंबा जोङो जास्ट आखान्थिथाम मोनसे आखान्थिथामनि बांद्राय सोलोंगोन सो बे आखान्थिथामानो जाबाय बेवहाय जोङो ओनलि फर राइट एंगल ट्रायंगल माने खनाथि आखान्थिथामनि बागैसो नै चैप्टारा जोंनिया मेनलि दा नोंथांमोना खनाथि आखान्थिथाम होनना बुंबा मा बुजियो सो दा खनाथि आखान्थिथामथ' नोंथांमोना बुजिगौ जानांगौ नोंथांमोना जुदि मोजां फरायदोंबा सो दा जोंना खनाथि आखान्थिथाम माने जोंना मा बुजियो लोगोफोर खनाथि आखान्थिथाम माने जोंना मोनसे खनाया माने आखान्थिथाम खैथा खना थायो जोंना मोनसे मोननै मोनथाम बिसोर मोनथाम खनानि मोनसे खनाया जोंना मा जानांगोन 90 डिग्री जानांगोन अब्ला बेखौ जों मा होनना बुंगोन खनाथि आखान्थिथाम बेवहाय जोंना नै बायदि 90 डिग्रीखौ नै बायदि सिम्बल नै बायदि जों बुजायो 90 डिग्रीखौ सो नैबे जाबाय जोंनिया 90 डिग्री जाबाय जों दा आं आखाइजों आखिदों जास्ट बुजायनो थाखाय सो 90 डिग्री जादों जायाखै मिथिया बाट बेबायदि जागोन आरोना सो दा बेवहाय जोङो बेल'सो बे मोनसे आखान्थिथामनि बारैसो बेनि सायावसो जोङो डिसकासन खालामगोन सो दा बेवहाय जों जोबोर फर्मुला मोनगोन बे फर्मुलाफोरखौ जों दिनै जा नै फार्स्ट इंट्रोडक्शन बायदि जागोन आरोना फर्मुला आन्था जों सावरायगोन दिनै जोङो नै चैप्टार नै सिनायथि होनायाव जोङो एक्सारसाइजआव हाबा जों नेक्स्ट पार्टनिफ्राय 8.1 दाव जों सावरायगोन सो दा जोङो फर्मुलाफोरखौ एसे सावरायनो दिनैसै बेवहाय नोंथांमोना जुदि फर्मुलाफोर बायदि जुदि नागिरोब्ला नोंथांमोना जास्ट जायखिजाया चैप्टारनिनो मेथ्सनि लास्टआव थाङोब्ला नोंथांमोना सामारि होननाय माने सुंदुब होननाय मोनगोन बेवहाय नोंथांमोना फर्मुलाखौ एसे मोनगोन आरोना सो दा जोङो बेवहाय मोनगोन जोंना sin थीटा आं नोंथांमोनखौ बेवहाय बिजाबाव होनाय दोङो जोंना a होनाय दोङो आं मा लानोसै sin a लानाय दोङो सो दा आंबा बिजाबनि बायदिनो बुजायनोसै लोगोफोर बिजाबाव दोङो जोंना sin a इक्वल टू मा होदों a खनानि उल्टा आखान्थि बाय लाव आखान्थि सो नोंथांमोना राइट एंगल ट्रायंगल आखिनोसै आङो मोनसे खनाथि आखान्थिथाम आखिनोसै नैबे 90 डिग्री आं हमना लाबाय नैबे हमना लाबाय नैखौ होनोसै आङो नैखौ b होनोसै आङो नैखौ a होनसै नैखौ a b c नैखौ आं c होनसै सो दा बे जोंना खनाथि आखान्थिथाम जेराव जोंना b आ मा डिग्री 90 डिग्री दा बेवहाय जोंना नैखौ नैबे जोंना लाव आखान्थि जागोन नैबे जोंना मा आखान्थि जागोन लाव आखान्थि जायखौ जों इंलिशआव हाइपोटेन्यूज बुङो नैबे जागोन लाव आखान्थि बिनिफ्राय नैबे जुदि जोंनिया थोंगोर जायोब्ला नैबे माने थोंगोर जुदि जायोब्ला नैबे मा जागोन जोंनिया हासा बे थोंगोर जाबा नैखौ मा होनगोन जोङो हासा होनगोन आं बेखौ थोंगोरखौ हमना लानोसै दा बेखौ हासा होनना लानोसै आरो बेखौ लाव आखान्थि आरो नोंथांमोनखौ आं दानो बुंना दोनखानो जे नै लाव आखान्थिया मालाबाबो थोंगोर आरो हासानिख्रुइ जोंनिया उन्दै जानो हाया लाव आखान्थिया थोंगोर आरो हासानिख्रुइ जोंनिया मा जाथारनांगोन जोंनिया लोगोफोर गेदेर जानांगोन सो दा sin a खौ जों माबायदि दिहुनगोन sin a माने मा बुजायदों बेवहाय लोगोफोर a माने जायखिजाया खना बुजायगोन हा बेवहाय जोंना a होनना खोथा गैया
बेयाव जोंना 30 डिग्रीबो थानो हानाय 90 डिग्रीबो थानो हानाय माने a होननानै हमना होदों आरोना मोनसे स्टैंडार्ड फर्मुला हिसाबै स' दा sin a होननाय लोगो लोगो दा जोङो नै खना मोनसे हमगोन लोगोफोर sin b होननाय लोगो लोगो नै खना हमगोन sin c होननाय लोगो लोगो नै मोनसे खना हमगोन स' दा sin a होननाय लोगो लोगो मा खनाखौ हमगोन लोगोफोर बे मोनसे खनाखौ स' दा बेवहाय मा होनाय दङ जोंनिया sin a माने नै खना दा जोंना नाय a खनानि उल्था आखान्थि दा बेवहाय मा होदों sin a = फर्मुलाया जादों a खनानि उल्था आखान्थि स' दा a खनानि उल्था आखान्थि माने a नि अपोजिट a खनानि उल्था आखान्थि माने इनि सिदा सिदा आखान्थिया जोंनिया मा मोनसेया बे मोनसेया नुदोंना लोगोफोर माने BC स' दा BC खौ जों दा बहा फज'गोन बेवहाय फज'गोन बुजिना लोगोफोर माने a खनानि उल्था आखान्थि माने a नि आखान्थि उल्थाया मा बे आरो लाव आखान्थिखौथ' बुजियाबो नोंथांमोना लाव आखान्थिया बेनो जाखायो AC लाव आखान्थिखौथ' सिनायखानांगोन नोंथांमोना जे गोलाव जायो आरोना बे स' दा बुजिबायना लोगोफोर क्लियार दा नेक्स्ट फैगोन cos A आ जाबाय जोंनिया a खनानि नांजाब आखान्थि एकसन नांजाब आखान्थि सिङाव जाबाय लाव आखान्थि सिङाव जाबाय मा लोगोफोर लाव आखान्थि स' दा a खनानि नांजाब आखान्थि लोगोफोर स' दा a खनानि नांजाब आखान्थि नाय नैबे दा खनाया a बै खनानि जोंना लाव आखान्थिखौ लाया जों लाव आखान्थिनो दा a खनानि नांजाब आखान्थिया मा जागोन लोगोफोर AB स' दा नैयाव मा जागोन जोंना AB बाय लाव आखान्थिया जाबाय AC बुझिना लोगोफोर AB खनानि नांजाब आखान्थिया जाबाय AB आरो लाव आखान्थिया जाबाय AC स' आं बिजाबाव नै बायदि होनाय दङ आं नोंथांमोनखौ एसे आंनि रुल बायदियै फोरोंगोन दानि उनाव आंबाबो बिजाबनि बायदि दा फोरोंग्रोनोसै स' दा लास्टआव दङ जोंनिया 10A दा नैखिनाखौ खोमोरनो हागोन लोगोफोर जुदि खोमोर आं नैखिनो लिरना होनोसै 10A = मा जायो a खनानि मा उल्था आखान्थि बाय b खनानि उल्था आखान्थि स' फर्मुला बाय लोगोफोर जागा गैयिनि मा लिरदों a खनानि उल्था आखान्थि स' a खनानि उल्था आखान्थिया मा जागोन लोगोफोर BC आरो b खनानि उल्था आखान्थिया जागोन AB नाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन नाय बे b खनानि उल्था आखान्थि जानाय नङा दा नियाव दा b खनानि उल्था आखान्थि जाबा जोंनिया फर्मुलाया सरि नियाव मा होनो a खनानि नांजाब आखान्थिसो दों हा आं नायालासिनो थांदों a खनानि मा दों लोगोफोर नांजाब आखान्थि नोंथांमोना आं बुंना होदों लिरना लाबानो जाबाय आरो बुक्सआव मोनगोन सामारि होननायाव स' a खनानि नांजाब आखान्थि स' a खनानि नांजाब आखान्थिया मा मोनसे जागोन जोंनिया लोगोफोर AB स' बेखिनिखौ दा जों सोलोंबाय बाद जोङो आंनि रुल बायदिबा नोंथांमोनखौ सोलोंनोसै लोगोफोर आं सोलोंनोसै हा नोंथांमोनखौ आंनि रुल बायदि दा नैबे बिजाब होनाय दङ आंनि रुलाबो बेबायदिनो बाट नोंथांमोना नोंथांमोनखौ एसे इजि मेथडआव आं सोलोंनो कारने ट्राइ खालामगोन आरोना स' दा जोंना मा दङ लोगोफोर जोंना जोङो नैबे sin A फार्स्टआव फैयो sin A फैगोन बिनिफ्राय निउ फैगोन आं फर्मुलाखौ लिरना होनोसै लोगोफोर sin θ = आंनि बायदि बारना sin θ = थोंगोरबाय लाव आखान्थि नैबे 1 नाम्बार फर्मुला 2 नाम्बाराव cos θ बाय मा जागोन हासाबाय लाव आखान्थि 3rd नाम्बार माने cos θ माने ओमफ्राय 3rd नाम्बाराव tan θ फैगोन हासाबाय थोंगोरबाय हासा आरो बेखौ इंलिशआव जुदि लिरोबा थोंगोरखौ मा होनना बुङो जों पारपेन्डिकुलार आरो हाइपोटेनियासखौ p/h आरो cos θ खौ लिरोबा जोङो हासाबाय लाव आखान्थि माने बेस बाय h निफ्राय बेखौ लिरोबा p/b नाय लोगोफोर फार्स्ट sin θ sin नि माना जाबाय p/h थोंगोरबाय लाव आखान्थि cos θ नि माना जाबाय b/h हासाबाय लाव आखान्थि tan θ नि माना थोंगोरबाय हासा p/b दानि थोंगोरखौ जोंना p होनना बुंगोन बेसखौ जोंना b होनना बुंगोन लाव आखान्थिखौ जोंना मा होनगोन लोगोफोर h माने जों हासा होननानै फोरमायनाय जागोन स' दा नोंथांमोना 3rd नाम्बाराव मोनगोन 3rd नाम्बाराव जों लिरगोन cot θ
cos थीटा इक्वल टू जोंना मा जायो लोगोफोर हासा बाय थोंगोर इक्वल टू b by p ओमफ्राय फोर्थ नम्बरा जोंना मा दङ फोर्थ नम्बरा sec थीटा इक्वल टू लाव आखान्थि बाय मा जायो जोंनिया हासा माने h by b बेनिफ्राय फोर्थ नम्बरा जा 5 नम्बरा जा 1 2 3 4 सॉरी नैबे 4 नैबे 5 नैबे 6 नम्बर नैबे cosec थीटा cosec COSEC थीटा cosec थीटा माने मा लाव आखान्थि आं सर्ट फर्म लिरना होदो ला माने लाव आखान्थि लाव आरो आखान्थि माने आखान्थि लाव आखान्थि बाय थोंगोर इक्वल टू p by h h by p दा बेवहाय नोंथांमोना नोटिस खालामबा नुगोन जे नाय नै 10 नि उल्थाया जाबाय नैबे माने cos नि उल्थाया जाबाय नैबे ओमफ्राय sec नि उल्थाया जाबाय sin नि उल्थाया जाबाय बे नाय बेखौ जोङो उल्थायना होबा बेखौ मोनगोन मानोना नाय p by b p by b खौ जों उल्थायना होनो मा मोनगोन b by p ओमफ्राय cos नि उल्थाया मा जागोन लोगोफोर sec cos आ जाबाय b by h ओमफ्राय sec आ मा जागोन h by b ओमफ्राय sin थीटाया जाबाय p by h ओमफ्राय cosec थीटाया मा जागोन लोगोफोर h by p दा नोंथांमोना नुनो मोनगोन दा नैफोर मोनथामखौ बाय हार्ट खालामबानो जोङो माने नोंथांमोनखौ आं नाय लोगोफोर फर्मुलाखौ जोङो बाय हार्ट खालामनांगोन नोंथांमोनखौ आं बुङाखै जे मेथ्सखौ बाय हार्ट खालाम होनना बुङाखै आं जास्ट बुंदों फर्मुलाखौ गोसोआव लाखिनो खारन नोंथांमोना एसे बाय हार्ट खालामखानांगोन माने sin थीटा माने थोंगोर बाय लाव आखान्थि बेखौ गोसोआव लाखिनो बाय हार्ट खालामखानांगोन लोगोफोर स' दा sin थीटानि उल्थाया मा लोगोफोर cosec थीटा p by h जाबानो मा जागोन h by p माने निखौ उल्थायना cos थीटा माने मा जागोन b by h बिनि उल्थाया मा जागोन sec थीटा tan थीटा माने cot थीटा स' नोंसोर मोनथामखौ गोसोआव लाखिबानो जाबाय होमबाना नोंसोर मोनथामखौ नोंथांमोना ओरैनो गोसोआव थागोन दा दानि बायदि जों सोलोंदोंमोन जे दानि जों मा सोलोंदोंमोन लोगोफोर sin थीटा sin a इक्वल टू जों सोलोंदोंमोन a खनानि उल्था आखान्थि इनिफ्राय बाय लाव आखान्थि नाय लोगोफोर जों दा बेवहाय लाबा sin थीटा माने जों जायखि जाया खना लानो हागोन बेवहाय जोंनिया नै a खनाखौ लानो हागोन बेनिफ्राय c खनाखौ लानो हागोन स' a खनाखौ लाबा जोंनिया मा जागोन नाय थोंगोर स' दा a खनाखौ लादों जाय खनाखौ लादों लोगोफोर बे खनानि नांजाबना थानायखौ जों मा हमगोन लोगोफोर नोंथांमोनहा आं बुंदों हासा हमबि जि खनाखौ लादों बि खनाखौ नोंथांमोना मा हमबि लोगोफोर हासा हमबि बुजिनो लोगोफोर बुजिना बुजियाखै आं होनदों जे जि खनाखौ हमदों नोङो बे खनानि नांजाबना थानाय मोनसेखौ मा हमबि नोङो हासा बेनिफ्राय बेनि उल्थाखौ मा हमबि नोङो थोंगोर बुजिनो दा नाय बेवहाय जोंना sin थीटा लानाय लोगो लोगो जोंनिया हमना लाबाय आङो sin थीटा माने sin थीटानि जायगायाव आं मा होनोसै हमना लाबाय sin a स' दा मा होगोन लोगोफोर sin a दा sin a खौ लानाय लोगो लोगो आं बुंदों जे नांजाबना थानायखौ जों मा लागोन लोगोफोर हासा ओमफ्राय नैखौ मा लागोन थोंगोर ओमफ्राय नैनि लाव आखान्थियाथ' लाव आखान्थि जाखागोन बेथ' लाव आखान्थिया सेन्स जाया जोंनिया थोंगोरजों हासाजोंसो सेन्स जागोन स' दा a लानाय लोगो लोगो जोंनि हासाया मा जागोन ab थोंगोरा मा जागोन bc स' दा सोंनाय बायदि थोंगोर बाय लाव आखान्थि थोंगोरा मा होनबा जोंनिया जागोन bc बाय मा जागोन लाव आखान्थिया ac माने p by h बुजिना लोगोफोर दा बेनिफ्राय cos a आं होनदों जे जि खनाखौ लायो बे खनाजों नांजाबना थानायखौनो नोंथांमोना माला लोगोफोर हासा ला स' दा बे खनाजों नांजाबना थानाया मा जागोन जोंनिया हासा ab आ जाबाय हासा bc आ जाबाय हासा थोंगोर दानि a नि जायगायाव c लायोब्ला जोंनि हासाया मा जागोन जों लोगोफोर नै a नि जायगायाव जुदि c खनाखौ लायो माने cos c लायोबा जोंनि हासाया जागोन bc आरो थोंगोरा जागोन ab बुजिना लोगोफोर बेखौ कनफ्यूजन खालामनाङा स' दा आं a खौनो लाना बुजायनोसै cos a माने हासाया मा जागोन लोगोफोर जि खनाखौ लानो बे खनाजों नांजाबना थानायानो जों हासा लानो दा नोंथांमोनखौ आंनि बायदि फर्मुलायै दा जोंनि cos थीटा माने मा जोंनि फर्मुलाया हासा बाय लाव आखान्थि स' बिनि हासाया मा जागोन ab स' नियाव मा जागोन लोगोफोर ab बाय लाव आखान्थिया जाबाय ac बुजिना लोगोफोर थिग बिदिनो tan a लाबा जोंनिया मा जागोन tan a नि फर्मुलाया थोंगोर बाय हासा a खौ लाबा जोंनिया हासाया बे जागोन थोंगोरा बे जागोन आं लोगोफोर नैखौ आं नोंथांमोनखौ cos tan c लानानै बुजायनोसै
नाय tan c लानाय लोगो लोगो जोंनि हासाया माबे जागोन लोगोफोर हासाया जागोन BC आं दानि बुंखादों जे जि खनाखौ लायो बे खनाजों नांजाबना थानाया जोंनिया मा जायो हासा आरो बे नांजाबना गैया मा जायो लाव थोंगोर आरो बे नै मोनसेयाथ' लावा खान्थि मिन्थिखागौ नोंथांमोना लावा खान्थिनि साइजआवनो जों मिन्थिखायो बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनो दरकार गैया दा tan c tan नि माना जोंनिया मा tan इक्वल टु जों मिन्थिगौ थोंगोर बाय हासा स' c खौ लाबा जोंनि थोंगोरा जागोन AB लोगोफोर बेनिफ्राय हासाया जागोन BC नैबे जागोन हासा c खौ लाबा नैबे जाबाय थोंगोर स' बेबायदि जोंनिया जाबाय आं बेबायदि रुल आं नोंथांमोनखौ सिम्पल मेथडजों बुजायदों बेयाव दा नोंथांमोना बेबायदि रुलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बेबायदि रुल खालामनो नाजा आरो जुदि बै बिजाबनिखौबो जुदि मोजां नांदोंबा बिजाबनिखौबो नाजा बाट आं सानो नैबायदि जोंनिया एसे बुजिनायाव गोरलै tan sin θ नि मानखौ बेबायदि लिरना ला ओमफ्राय sin a माने मा बुजिखो बेबायदि आं बुजायनानै होबाय नेगेटिभ खालामबा माबायदि जायो स' इनि उनाव आरो नेक्स्ट फर्मुलायाव जोङो थांलांदोंसै नैबे जाबाय जोंनिया सिम्पल फर्मुला लोगोफोर नायबार नैनो खैथा फर्मुला नोंथांमोना नाय आं बुंनि जे नोंथांमोना फर्मुलाखौ नै सेप्टारनि फर्मुलाखौ टेबलनि सिगाङाव आथादों माबानानै ला स' नोंथांमोना खाथामना ला आरो मायबा मोनसे केपासिटि खालामनानै माबायदि हायो स' दा जोंना खैथा फर्मुला मोनखो 6 बिनि 6 नि उनाव आरो नेक्स्ट फर्मुला जोङो खालामलायनोसै स' बेखिनि खालामखौ मोनानोसै स' 6 नि उनाव नोंथांमोना फर्मुलाखौ मोजाङै लिरबि हा 6 नि उनाव दा 7 नाम्बार फर्मुला स' 7 नाम्बार फर्मुलाया जागोन बिनि उल्थाफोरखौ लिरनो हायो ना आरोना sin θ इक्वल टु 1 बाय cosec θ बेनिफ्राय नैबे आं माबादों रुमानदों लिरलासै आङो निउ माबादों लिरना होनसै नैबे मा होनदों 7 नैबे जाबाय 8 जागोन 8 नाम्बाराव दा sin θ नि उल्थाखौ लिरबाय दा नैखौना sin θ इक्वल टु लिरना बा जोङो cosec θ इक्वल टु नि बायदिखौ लिरनो हागोन लोगोफोर cosec θ इक्वल टु sin θ स' बिनि उनाव नेक्स्ट cos θ खौ लिरनायसै cos θ इक्वल टु माने इनि उल्थाया मा लोगोफोर sec θ नि जागोन मा sec θ स' बिदिनो sec θ इक्वल टु मा जागोन sec θ इक्वल टु 1 बाय cos θ स' 9 नाम्बारखौ जों मा लिरनो हागोन tan θ इक्वल टु 1 बाय cot θ आरो ओमफ्राय निउ दा cot θ इक्वल टु मा जागोन 1 बाय tan θ स' बेनिफ्राय नेक्स्ट आरो गोदान फर्मुला मोनसे मोनगोन बेनि उननि फर्मुलाया जाबाय 10 नाम्बार फर्मुलाया जाबाय sin 90 माइनास a इक्वल टु मा जागोन cos आं थीटाखौ नंना होनसै गासैखौबो थीटा हमदों नालाय sin थीटा हमसै लोगोफोरनियाव sin 90 माइनास थीटा इक्वल टु जोंना मा जायो लोगोफोर cos थीटा बेखौ गोसोआव लाखिबाय हा इम्पोर्टेन्ट बहुत इम्पोर्टेन्ट हा नैबे लोगोफोर स' बिदिनो cos 90 माइनास थीटा इक्वल टु मा जायो जोंनिया sin थीटा स' बिनि उनाव 11 नाम्बाराव जों लिरलायनोसै 11 नाम्बाराव दङ जोंनिया tan 90 माइनास थीटा इक्वल टु cot थीटा इनिफ्राय cot 90 माइनास थीटा इक्वल टु tan थीटा स' दा बि सिमिलारलि दा जों 12 नाम्बार लिरनोसै 12 नाम्बाराव दङ जोंनिया sec 90 माइनास थीटा इक्वल टु मा जागोन cosec थीटा आरो इनिफ्राय मा जागोन cosec 90 माइनास थीटा इक्वल टु sec थीटा cosec 90 माइनास थीटा इक्वल टु sec थीटा इनिफ्राय 13 नाम्बाराव आरो मोनसे बाव फर्मुला मोनगोन नोंथांमोना 13 नाम्बाराव मोनगोन मोस्ट इम्पोर्टेन्ट फर्मुला sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टु 1 नोंथांमोना गोसोआव लाखिबाय हा बेफोर फर्मुलाया बहुत इम्पोर्टेन्ट लोगोफोर sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टु 1 बेफोर फर्मुलाखौ नोंथांमोना बावनो नाङा आंनि खोनाखौ मोनसे आरो फर्मुला दङ नोंथांमोना भिडिअ पस्ट खालामनानै फर्मुला गासै जेसेबां फर्मुला दङ नै सेप्टारनि बेफोरखौ नै बायदि लिरना लाबानो जाबाय दा sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टु मा मोनखो 1 मोनबाय दा नेक्स्ट फर्मुला 14 नाम्बार जागोन 14 नाम्बार दङ sec स्क्वायर थीटा माइनास tan स्क्वायर थीटा इक्वल टु 1 ओमफ्राय 15 नाम्बाराव दङ जोंनिया मा 15 नाम्बाराव cosec स्क्वायर थीटा माइनास cot स्क्वायर थीटा इक्वल टु 1 बे दङ बेफोरखौ नोंथांमोना गासैखौबो गोसोआव लाखिनो ट्राइ खालामबि हा नहलेबा नोंथांमोना नाय आं बुंनो सानो नै फर्मुला माने 8 लेसनाव जोङो फर्मुलानि बाहादुरि नोंथाङा जेसेबांनो फर्मुलाखौ गोसोआव थागोन एसेबांनो नोंथाङा मार्क्स मोनगोन नै बेवहाय नोंथांमोना जुदि नोटिस खालामबो मोनगोन बे नाम्बाराव मा नै सेप्टारनिफ्राय मालाबा 10 नाम्बार फैयो मालाबा 8 मार्क्स फैयो
मैक्सिमाम 8 मार्क्सआनो फैयो बाट मालाबा 10 मार्क्सबो फैनाय नुयो बाट सो नोंथांमोना बेनिखायनो बे चैप्टारनिखौ नोंथांमोना गोरलैयैनो एगारनो नाङा बे चैप्टारा जोबोद गोरलै नोंथांमोना जास्ट फर्मुलाखौल'सो गोसोआव लाखिनांगोन सो बेनिखायनो फर्मुलाफोरखौ एसे मोजाङै बाय हार्टबाबो खालामना लाबानो जाबाय सो 16 नाम्बाराव दङ जोंनिया मोनसे मोस्ट इम्पोर्टेन्ट फर्मुला बेखौबो जों बाहायबाय थायो tan थीटा इक्वल टू sin थीटा बाय मा मोनगोन जोङो cos थीटा बेनिफ्राय 17 नाम्बाराव मोनगोन जोङो 17 नाम्बार मोनसे फर्मुला लिरना ला बे फर्मुलाखौ नोंथांमोननि बिजाबाव होनाय गैया बाट जोङो हाई सेकेन्डारियाव जुदि एचएस लेभेलाव नोंथाङा जुदि साइन्स लानानै जुदि फरायबा नोंथांमोना बेनि आरो एसे बांद्राय मोनगोन आरोना साइन इनभार्स इक्वेबो मोनगोन नोंथांमोना स' जुदि मेथ्सखौ जुदि मोजां मोनोबा आं नोंथांमोनखौ रिकमेन्ड खालामो जुदि साइन्स लानो गोसोबा लाजायो आरोना आरो जुदि मेथ्सखौ जुदि गाज्रि मोनोब्ला साइन्सखौ माने बाय'ल'जि माने डाक्टर जुदि लाइनाव थाङोब्ला मेथ्सखौ एसे खम नांगौ अबसे बाट जुदि इन्जिनियारिं लाइनाव जुदि थांनो गोसोबा नोंथाङा मेथ्सखौ हाथारनांगोन स' नोंथाङा जुदि मेथ्सखौ जुदि गोरा मोनोब्ला इन्जिनियारिं लाइनाव थांनो नाङा आरो मेथ्सखौ गोरा मोनोबा अबसे आंनिबा साइन्स लानाया एसे लाथावा आरो मेथ्सखौ जुदि गोरा मोनोब्ला स' बाट नोंथाङा जुदि प्रेक्टिस खालामबा आं होनाखै जे नोंथाङा मेथ्सखौ गोरा मोनबानो साइन्स लाना होनाखै आङो नोंथाङा जुदि केरि खालामनो हायो लाजायो आरो स' दा जोङो 17 नाम्बाराव जों मोनसे फर्मुला दङ sin 2 थीटा इक्वल टू मा 2 sin थीटा cos थीटा स' दा आरो बेवहाय जोंना फर्मुला गोनांथि फर्मुला स' जोंना आरो बेवहाय नैनि बेसिमानो जोंना फर्मुलाया लोगोफोर स' बेखिना फर्मुलाखौ जुदि नों 17 फर्मुलाखौ जुदि नोङो जुदि गोसो लाखिनो हायोबा नोंथाङा आं सानो जे बे चैप्टारनि 60 80 प्लास 60 बा 70 प्लास नोंथांमोना ओरैनो बुजि मोनगोन दा जुदि बेखिना फर्मुलाखौ नोंथाङा जुदि गोसोआव लाखिनो हायोब्ला स' आं बुंनो सानो दे नैखिनाखौ आं दा फार्स्ट पार्टखौ ओरैनो बुजायना होनाय जाबाय स' दा बुजायना होनायखाय नोंथांमोना दा मा खालामदो बेखिना फर्मुलाखौ दा नेक्स्ट पार्ट सोलोङियावनो जोङो नैखिनाखौ मा खालामना लादों नोंसोरो बाय हार्ट माने गोसोआव लाखिनो नाजा बिनि उनाव जोङो मेथ्स खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बुजिगोन दे बे फर्मुलाफोरखौ जोङो माबायदि बाहायदों नोंथांमोना होमबानो बुजि मोनगोन स' नोंथांमोना मेथ्स खालामनायनि बे नेक्स्ट पार्टखौ जों भिडिअ आपल'ड होनायनि सिगाङावनो आं सानो नोंथांमोना बेखिनाखौ मा खालामदो बाय हार्ट खालामनानै ला स' दा बिनि उनाव आरो दङ मोननैसो बाथ्रानियाव सावरायदो स' सावरायखानोसै बेखिनाखौ स' फर्मुलाखौ लिरना लाबाय आरो लोगोफोर आरो नैनि इम्पर्टेन्स फर्मुलाया आं होखाजोब्बाय नोंथांमोननो आरो मोनसे दङ जे मोनसे जोंना टेबल दङ बे टेबल माने बे टेबल आरो बे टेबलाबो जोंना इम्पर्टेन्ट मोस्ट इम्पर्टेन्ट स' बे टेबलखौबो जोङो रोंनो नांगोन स' टेबला जाबाय टेबलखौ आं एसे आखिना होनोसै आरोना टेबला नैबायदि होनाय दङ स' नैबे ए खना हमदो आरोना जायखिजाया ए खना 0 डिग्री लादों 30 डिग्री लादों 45 डिग्री लादों बिनिफ्राय आं बिदि होनसै 60 डिग्री लादों आरो नैयाव मा दङ 90 डिग्री स' बेनिफ्राय आं नैखौ दा माबा खालामदोंसै नैयाव जोङो sin a लिरनोसै sin a cos a बेनिफ्राय नैयाव मा जागोन जोंना tan a बेनिफ्राय इनि उनाव फैयो cot a आं नाय सिरियेलि लिरना होखादों हा नोंथांमोना बेखौ उल्था उल्थि लिरना लानाङा नोंथांमोना सिरि लिरना ला बिजाबाव एसे उल्था उल्थि लिरना होदों फार्स्टआव sin a इनि उनाव cos a इनि उनाव tan a cot a बेनिफ्राय sec a cosec a होमबानिया नोंथांमोना एसे गोसोआव लाखिनो गोरलै जागोन स' sin a माने sin 0 डिग्रीनि माना जोंनिया बेसेबां 0 ओमफ्राय sin 30 डिग्री आं लिरना लाग्रोखानोसै बिनिफ्राय लास्टआव बुजायगोन लोगोफोर 1/√2 निउ जाबाय √3/2 बेनिफ्राय निउ जाबाय 1 स' cos a नि माना जाबाय निउ 1 बेनिफ्राय निउनि माना √3/2 जायो नैबे 1/2 जायो 1/2 नैबे 0 स' बिनि उनाव नैबे 0 नैबे 1/√3 बिनिफ्राय नैबे 1 नैबे √3 ओमफ्राय नैबे नट डिफाइन स' कटनिया नैबे नट डिफाइन बेनिफ्राय नैबे √3 बेनिफ्राय नैबे 1 नैबे 1/√3 नैबे मा 0 बेनिफ्राय सेकनि माना नैबे 1 नैबे 2/√3 बेनिफ्राय √2 नैबे 2 नैबे नट डिफाइन आरोना स' बेनिफ्राय कसेकनि माना नैबे नट डिफाइन बेनिफ्राय नैबे
2 नैबे रूट ओवर 2 नैबे 2 बाय रूट ओवर 3 नैबे 1 स' नाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय दा नाय sin a जुदि sin a नि मानखौ 30 डिग्री लाबा 1/2 दा नोंथांमोना बिसोर मोनथामखौल' आं मानो बायहार्ड खालामनो होनना बुंदों लोगोफोर नाय नोंथांमोना जास्ट बिसोर मोनथामखौल'सो बायहार्ड खालामनो गोसो लाखिबि नाय बायहार्ड मानो खालामनोल' बिसोर मोनथामखौल' sin a खौ जुदि sin 30 डिग्री खौ नों 1/2 होननानै गोसो लाखिनो हाबा नों अटोमेटिकली cos 30 = 2 नि उल्था जागोन मा जागोन 2 आं दानिनो बुजायखादों sin नि उल्थाया cosec cos नि उल्थाया sec tan नि उल्थाया मा cot स' नों tan खौ बायहार्ड खालामजोबबा नों tan cot नि मानखौ इजिलि नोङो गोसो लाखिनो हाबाय स' sec नि नों cos निखौ बायहार्ड खालामबा नों sec निखौ अटोमेटिकली नों गोसो लाखिनो हागोन दा cos नि माना 30 रूट ओवर 3/2 जायोबा नों sec नि मानखौ 2/√3 मोनगोन माने उल्था मोनखागोन आरोना स' बेखौ नोंथांमोना गोसो लाखिबि आरो जोङो लास्टआव पाइथागोरासनि फर्मुलाखौ एसे डिसकासन खालामनोसै नोंथांमोना जुदि मोनदोंब्ला मोजां जुदि आगोलनो मोनखादोंबा पाइथागोरासनि फर्मुलाखौ आरो जुदि मोनाखैब्ला आं एसे सावरायनोसै आरोना स' इन्ट्रोडक्शन हिसाबै नैयाव दा पाइथागोरास फर्मुलाखौबो नांगौ नालाय स' बेनिखाय एसे जों सावरायनोसै स' दा मोनसे खना थिटा खान्थिथाम लानोसै नै हमना ला a b c जेराव नैबे 90 डिग्री आं नैखौ लाव आखान्थि लानोसै लाव आखान्थि आरो नैखौ लानोसै आङो ला आखान्थि आं सर्ट फर्मआव लिरदों हा लोगोफोर नैखौ लानोसै हासा बेनिफ्राय नैखौ लानोसै मा थोंगोर नैखौ मा बुंबाय आं लोगोफोर बेखौ हमबाय आं लाव आखान्थि बेखौ हमबाय आं हासा बेखौ हमबाय मा आङो थोंगोर स' therefore पाइथागोरासनि फर्मुला पाइथागोरासनि फर्मुला होनना बुंनो थाङोबा जों मा मोनगोन हासा स्क्वायर प्लास थोंगोर स्क्वायर इक्वल टु लाव आखान्थि स्क्वायर गोसो लाखिबि हा लोगोफोर मा जायो जोंनिया हासा स्क्वायर प्लास थोंगोर स्क्वायर इक्वल टु मा लाव आखान्थि स्क्वायर बेबायदि जायो जोंनिया माने हासानि स्क्वायरजों थोंगोरनि स्क्वायरजों दाजाबना होबासो जोंनिया लाव आखान्थिखौ स्क्वायर खालामनायजों जोंनिया मा जायो समान जायो स' दा जों मैथमेटिक्स फर्मुला जुदि लिरोबा नै सावगारिनिफ्राय जों हासाखौ माखौ मोनो bc स्क्वायर इनिफ्राय थोंगोरखौ मा मोनो जोङो ab स्क्वायर एबार लाव आखान्थिखौ जों मा मोनो लोगोफोर ac स्क्वायर स' दा बेनो जाबाय जोंनिया पाइथागोरासनि फर्मुला स' बेखौबो नोंथांमोना गोसो लाखिबानो जाबाय बेजोंबो जोङो बै 8.1 निफ्रायनो जोङो मेथ्सखौ जोङो स्टार्ट खालामबा नोंथांमोना बेनि इउजखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन स' दा जों बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेसिक्स माने थाम खना सुनि सिनायथि होनाय माने 8 लेसननि जों बेसिक्सफोरखौ जों सोलोंबाय बेसिक इन्ट्रोडक्शन पार्ट आरो फर्मुलाफोरखौ सोलोंबाय नोंथांमोना जाहाथे गोसो लाखियो होनना आं आसा खालामगोन नोंथांमोना गोसो लाखिनो हायाबा बेफोर फर्मुलाखौ आं बुंनो सानो जे बे चेप्टाराव नोंथांमोना मार्क्स मोनखानाय नङा फर्मुलानि सायावसो डिपेन्ड जायो चेप्टारा स' नोंथांमोनखौ आं रिकमेन्ड खालामो स' बेनिखायनो आं फर्मुलाखौ जेसेबां फर्मुला लिरना होदों बेखिनिखौ गोसोआव लाखिबा नोंथांमोना एनाफ स' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सोलोंना दा नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा भिडिअ लानोसै स' गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय भिडिअ लानोसै स' गोजोन्थों लोगोफोर बाय बाय